हाजोआव मोदाय मोसायो हायेनाव सिखिरि मोसायो हाजोआव मोदाय मोसायो सिखिरि मोसायो। बाक्सानि उलुबारियाव खुंगा 55थि खेराइ फोरबो फालिथाय। उलुबारि कालिहागुरि साइथानगुरि दरथाम गामिजों जयै लोगो नांनानै सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय खेराइ फोरबोआ सनिबारनि हराव थुंगेबाय। थुंगेनाय खेराइ फोरबो फालिथायनि हाबाफारियाव रुंसारि रुफाबती स्वर्गयारी गोसोखां देंखो मोनाबिलिखौ फार्स्ट क्लास टिकादार दिगान्त गयारिया देंखो रोजाबनायनि गेजेरजों बेखेवनानै होयो। गोसोखां देंखो मोनाबिलियाव हांख्रायनानै लाबोनाय जादों बर'नि जाखांफुनाय मुंदांखा देंखो रोजाबगिरि हेमा बसुमतारी आरो कभिल स्वर्गयारी। गोदै गारांजों देंखो रोजाबनायजों मुहि होदों रायजोफोरखौ। गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय आरो दिनैनि बे खेराइ फोरबोनि हाबाफारियाव आङो गोजोननाय मोनदों। बेनि थाखाय आं बानजाय आफादखौ गिबि गिबियावनो साबायखर बावहरदों आंखौहाय बे हाबाफारियाव मेथाइ रोजाबनो थाखाय हांख्रायनानै। आङो थांनाय बैसागुआवहाय जि गादों बेनि उनावहाय दायो गेजेराव आङो गुबुन हाबाफोरावहाय एसे बेस्थ'बो दंमोन प्रग्राम बेनो बैसागुनि उनावहाय गोदान फैगोन फैनायालाय माखासे फक बेस्ड मेथाइफोर फैगोन जों सावरायबाय थादों नाथाय बिनि खामानिया स्टार्ट जाथ'वाखै आरो जानायालाय। दासिम दोंबेसेखौ आङो दायो बुंनो सानाखै नाथाय आंनि माखासे मेथाइफोरखौ जायफोरा जथेस्थ'खिनि गोबां अडियन्सजोंहाय समाजावहाय जायगा मोन्दों अनसायनायखौ मोन्दों बेखौ आं मुंख'नो बेनो जाहैबाय ज्राम ज्राम अखा आरो थांनाय बोसोराव आब'जों आंजों बनायदोंमोन हाजोआव मोदाय मोसायो लाजिस्लु मिनिस्लु आरो माखासे गुबुन गुबुन प्रडाक्सनावहाय जेरैहाय बै सिमेन्ट दैसायाव आगै रैमालि आरो बिरै बिरै बायदि बायदि। गोदानै माबाफोर मेथाइ सुजुदों नामा? गोदानै आं गाव सुजुनाय मेथाइफोर दङ नाथाय दिहुननाय जाथ'वाखै स्टुडिअ'आवहायनो बिनि खामानिखौहाय मावनानै आद्रा खालामनानै दोननाय दङ। ओरैनो दा दिनै बेयाव स्टेजाव मा ओरैनो गिबि मा मेथाइ खनफैगोन फार्स्ट टाइम? आं सानदों जिहेथु जोंनि मुंदांखा लेजेन्डारि सिंगारफोरखौनो खोनासंनानै जों सोलोंनायथ' ओंखायनो आं बिग्राय ब्रह्म बिथांखौबो जोबोद मोजां मोनो बिथांनिनो दोंसे मेथाइखौ आङो खननानै आङो जागायजेनगोन होननानै सानदों। रिलिज जायै मानसै थांनाय बोसोराव बेखौ नाथाय जों भिडिअखौ खालामनो हायाखैमोन थेवब्लाबो लासै लासै भिउसआ बारायगासिनो दङ। बे मेथाइयानो जाहैबाय हाजोआव मोदाय मोसायो। बेखौ कमप्लिटलि आंनि आब'या सुजुदोंमोन लिरनाय गासैबो बिथांनिनो आरो ओमफ्राय जोंनि लोगोसे सानोमोन आरो एसे गुनगुनायना होनो हाजोआव मोदाय मोसायो हायेनाव सिखिरि मोसायो हाजोआव मोदाय मोसायो हायेनाव सिखिरि मोसायो। सानथाममोन 23निफ्राय जागाय दिनै जोबनाय जाबाय। बाहाय देंखो मोनाबिलियाव बिथांमोना सानै मेथाइ खनगिरिफोर नुजाथिफैदों बा हांख्रायनानै लाबोदों आङो बेनो जाहैबाय कपिल स्वर्गयारी आरो हेमा बसुमतारी बे सानैखौ मेथाइ खननो थाखाय आं हांख्रायनानै लाबोनाय जादों। साननि हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदों नामा? आंथ' बिदिहाय सानाव एसेबां माबानो हायाखै टाइम होनो हायाखै मानो होनबा आंहाबो एक्सट्रा खामानि थायो नालाय सानाव आं जेबो बिसोरजों हेफाजाब होनो हायाखै। बोसोरफ्रोमबो खुंनाय जायो आं नुनायावथ' दा बहुत बोसोरनिफ्रायनो खुंबोगासिनो थादों दिनै 55थि जाबाय
बेवहाय आं बेवहाय सालायनो मोननायानो दा 10 इयार्स जानांगौ 10 बोसोरसो जाबाय आंनो सालायनाया गोबां मानसिफोरखौ फैनाय नुनो मोनदों औ दरबेसे गामि ओरैनो बाहाय उलुबारि कलिहागुरि आरो साइथानगुरि बे मोनथाम गामिजों लोगो नांनानै बे खेराइफोरखौ खुंनाय जायो बहुत मानसियानो फोथायो बे जोंनि उलुबारि कलिहागुरि साइथानगुरि खेराइ फोरबोनि जि बाथौ मन्दिर बेखौ फोथायनानै बहुत मानसियानो बाहागो लानाय जायो आरो बाहाय आशीर्वादबो लानाय जायो आशीर्वाद लाबाथाय मानसिफोरा मोनो बे जि बियो बेखौनो मोनो होनना जों मिथिगौ बा बेखायनो जोंबो फोथायनानै आशीर्वाद लाबाय थायो। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धमाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धमाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।